नै लोगोफोर गायखांजोब्बाय दायो आंना बिबारफोरा नै हेलो गाइस गुड मर्निं एंड वेलकम बैक टू निलिखा नार्जारी यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ बयखौबो निलिखा नार्जारी यूट्यूब चैनलाव बयखौबो फिन खेबसे बरायनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय आं दिनै फुंजानि मा बिबायना लायदों मिथिगौ ना लोगोफोर ओरैबायदि फुंजानि न'नि मानसिफोरनाव मा बिबायना लायदों आं नोंथांमोननो देखायनि आं र' नै देंटारे नै जोंना खेथिया ओमफ्राय नै बिबार गोजा ओरैबायदि मोजां बिबार लायबाय आङो न'नि मानसिफोरनाव ओमफ्राय नै जा मोजां बे ग्रासखौबो लाबोबाय आरोना बेखौबो गायगोन आङो नै बै दलसे थानाय हायाव बेयाव गांसो गोजा खालामनोसै आरोना जाहाथे उनावहाय जेराय जालायोबो आरोना बिराद मोजां मोनो आङो ओमफ्राय नै बे प्लास्टिकआवबो दंबावो लोगोफोर ओमफ्राय नै आङो बे हाखौ जावबाय आरोना नै गांसोफोरखौ जावना गाहरनोसै मानो होनबा गांसोआवनो गायजोबबा थाबना हाग्रा जागोन नालाय बेखायनो आं बेखौ गारहरजोबनोसै दायो जावखांबायमोन आङो ओमफ्राय बेखौ गारहरजोबनानै आरामसे एसे जावनानै हाखौहाय मा होनो फुस खालामनानै एसे जावग्लिनानै बाव आङो बिबार गायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायनो आङो जे दाख्लैहाय मा होनो नै थाइजौ आसार बानायदोंमोन ना लोगोफोर नै आंना थाइजौ आसारा सान्दुङाव लामदों आं बेखौ दानस'नानै लाजोबनोसै बिबारखौ जाहाथे गोबां गायजानायनि आरोना लोगोफोर दाना हा जावलायबाय आङो हाखौ मोजाङै जावग्लिना लाजोबनोसै आरोना जाहाथे गुरै जानायनि ओमफ्राय रोदाबो सुनो थाब मोजां जायो आरोना लोगोफोर बेखायनो आङो हाखौ आरामसे जावग्लिना लानोसै आरोना दसे रेस्ट लाबाय लोगोफोर ओरैबायदि मेङो जावनायाव आयौ हायाबो गोरासैना एसे ओमफ्राय नै बिदि दानस'जोब्बाय आङो गायनो मोजां जानायनि ओमफ्राय बिदि माबाबा गोबाङैनोबो जाबाय बिदि गायना होनोसै आरोना बहाय लोगोफोर नै बे टाबखौ लाबोदों आरोना आङो नै मैयाहाय बेखौ सुफ्लंखानाङा नै दै गलांनो थाखाय सुफ्लङाबो जायो ओमफ्राय सुफ्लंखानायनि थाखाय सुफ्लंनांला ओमफ्राय नैखौ सुफ्लंनांगोन आरो नैयावहाय बिदियाव सुफ्लंनानै बेखौ गायनोसै माखासे नै लोगोफोर बेखौ गायजेनबाय फांसेखौ गायनोसै नै ओरै माखासे गायजेनबाय आङो नै हाखौ बिदि जावनानै लाजोब्बाय आरोना ओमफ्राय दायो नैफोरखौ गायबावनोसै आं बहाय हासार होखादों लोगोफोर हासार नै लोगोफोर बेखौ सुफ्लंनोब्ला नै बिदि लादो दा बेयाव सावदो गुदुं खालामनानै ओरै सुफ्लंनांगौ आरोना इजि जायो होमबानो ओमफ्राय गुदुं जाखाबाय लोगोफोर दायो सुफ्लंनोसै आरोना बिबार गायनो टाबावहाय जुदि खायफाया सुफ्लंखानायनि थायाना ओमफ्राय बेबो आंना सुफ्लंखानायनि गैया आं मैया बायना लाबोनाया बेयो सुफ्लंनायनि नङा आरोना बेखायनो आङो बेखौ सुफ्लंनोसै दै एसे गलांनांगौना नङाबा बिबारा सेवो ओमफ्राय बेखौ सुफ्लंनोसै आरोना दा गोरोमखायनो दाब्रै होनाय बेयावनो आं सुफ्लंनोसै गुदुं जाखाबाय बियो आं ओरैल' होनोसै आरोना बेलाय आरामबां गब्लंखायो आरो खुनु माबा नाङा
नै लोगोफोर नायनो हागोन मोनसे जाजेनबाय बेलाय इजियैनो गब्लंखायो आरोना हाबाय नै मोननैल'खा बिसोर मोननैल'मोन आरोना सुफ्लंनाया ओमफ्राय मोननैया सुफ्लंखानाय बे पुरानासो मोनसेया बेयो ओमफ्राय बे गुफुराल' आंनिया गुफुर गोजा गंथाम लाबोदों आरोना 2 hours later नै लोगोफोर गायखांजोब्बाय दायो आंना बिबारफोरा नै बरियानो ओरैबायदि मोजां नै देनां नोंथांमोना फैनानै सेलफि लाफैनांगौ सेलफि जन जासिगोन बे जायगाया नै बरिया जाजोबखासिगोन आरो इयाव बोरमा हाबमिनि इयाव बारि होथेनांगोन नै पटआवबो गायबाय आं जा मोजां देनां बिबार दायो एसेबां दायो मोजां नुवाबाबो देनां बिबार बारबासो ओरैबायदि गाजा नुगोन आरो तामाम जासिगोनबा नै बेखौ एरेन्ज खालामजोबसिगोन आं मय दोननांगौ लोगोफोर माबायदि नुदों खोथा हरदो लोगोफोर दै कमेन्टआव लोगोफोर गांसोखौबो गायजोब्बाय बेयाव बेलाय लोगोफोर दाना नै वाटारमेलन जानोसैलाय ओरैबायदि गरम मोनबायना नायदो लोगोफोर वाटारमेलन एसे लाबाय आपेल एसे हाना लाबाय दायो जानोसै